हाबाफारि लानाया मोनसे थांखि लानानैनो दिनैनि नैबे जि रेलि हाबाफारिखौ जों लादों। फिन दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा जों राजा लामायाव जोङो टर्च लाइट लानानै जोङो मोनसे हाबाफारि लाबावनो गोनां जादों। आरो बे हाबाफारिखौ जोङो थांनाय अक्ट'बरनि 29 खालारावनो जों लादोंमोन, आरो बे मोनसे हाबाफारिखौ जों लाफिननो गोनां जादों जे बयबो मिथिगौ पार्लियामेन्ट सेसना 1 डिसेम्बरनिफ्राय 19 डिसेम्बरसिम जागोन। आरो बेवहाय भारत सरकाराबो जोंनो मोनसे खोथा होदोंमोन जे भारतनि संबिजितनि जि 125 एमेन्डमेन्ट बिल, जायखौ 2019आव आपार हाउसआव राज्य सभायाव बेखौ प्लेस खालामनाय जादोंमोन, नाथाय बेहाय बिला पास जायाखिसै। बे 125 जि कनस्टिटिउसन एमेन्डमेन्ट बिल, बेखौ सोदांनानै एमेन्डमेन्ट खालामनानै थाबैनो जोंनि जेबो सिक्स सिडुल दङ, आसाम, मेघालय, त्रिपुरा आरो मिज'राम, जे 10था सिक्स सिडुलफोर दङ, बेवहाय बे एमेन्डमेन्टखौ लाबोनानै मर फाइनान्सियेल पावार, मर एक्जिकिउटिभ पावार आरो मर एडमिनिस्ट्रेटिभ पावार, बेखौ जुदि सोदाङोब्ला जों मोननो हागोन। ओंखायनो थाबैनो जाबाय थानाय पार्लियामेन्टआव 125 एमेन्डमेन्ट बिलखौ जोङो सोदांनो थाखाय दिनैनि हाबाफारिनि गेजेरजों नारसिननो नागिरदों। आरो बेनि अनगायैबो 280 आर्टिकेल मोनसे दङ, जाय 280 आर्टिकेलनि गेजेरजों बे जुदि एमेन्डमेन्ट जायोब्ला सिक्स सिडुल काउन्सिलफोराव जि सेन्टारा जोंनो जि मोनसे फाइनान्सियेल पावार हरो, बे पावारा थोंजों जोंनि काउन्सिलफ्रा बाहायनो मोनगोन। नाथाय जों दा आथिखालाव मिथिगौ जोंनि थाखाय जिखिनि जोंनि बिटिसिआव 35 लाख पपुलेसन दङ, जि सेन्टार शेयार मोनो बेयो स्टेट सरकारावसो थाङो, आरो स्टेट सरकारा गोसोबायदि बाहायनानै बिथांमोन उनावसो जोंनि बिटिसिआव हरनाय जायो, जायनि थाखाय जों खामानिफोरखौ आबुङै मावफुंनो हाया। ओंखायनो 280 आर्टिकेलखौ एमेन्डमेन्ट खालामनानै बिनि गेजेरजों 35 लाख पपुलेसननो जि मोनसे फाइनान्सियेल हरनाय जायो, सेन्टारनिफ्राय जि पावार मोनसे हरनाय, जों बेखौ थाबैनो मोननायखौ जों लुबैदों। आरो बिनि अनगायैबो जोङो बेवहाय लाखिदों जे जोंनि आथिखालनि बिटिआरआ सानजा फारसे जोंहा 60 गामि हाबबाय। जों आरो डिमान्ड खालामबावदों सनितपुर डिस्ट्रिक्ट आरोबाव बिश्वनाथ जिल्लानिफ्राय जेफोर ट्राइबेल पपुलेसन दङ, जेराव बर' मानसिया बांसिन दं, ट्राइबेल पपुलेसनाव दं, बेफोर गामिफोरखौ थाबैनो जोंनि बिटिआरआव जों थिसननांगौ होननानै जों दाबि खालामदों। आरो बिनि अनगायैबो जेब्ला 2003आव बिटिसि सुक्ति जादोंमोन, बै समाव जोंनि मोनबा जिल्ला दायो क'क्राझार, चिरां, बाक्सा, तामुलपुरा, उदालगुरि, खोला फारसे माखासे बर' गामि दङ, ट्राइबेल गामिफोर दङ, बे ट्राइबेल गामिफोरा थिसन जायाखै। ओंखायनो बैफोर गामिखौबो जोङो थाबैनो थिसननांगौ होननानै जों मोनसे बेवहाय डिमान्ड खालामनाय जादों। आरो बिकेडाब्लिउएसि 10 लाख बर'नि थाखाय बिटिआरनि बायहेरायाव थानाय जि 10 लाख बर' दङ, बिथांमोनाबो गावनि राव, गावनि थुनलाइ, गावनि हा, गावनि राजनितिक अधिकार, बिनि थाखाय बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिल मोनसे मोननाय जादों। नाथाय बे बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिला दाबो बिथांमोननि सोरगिदिं सिमाया थिग जायाखै, गामिफ्रा नटिफिकेसन जायाखै। ओंखायनो थाबैनो बेफोर गामिखौ नटिफाइ खालामनानै बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलखौबो थाबैनो इलेकसन खालामनांगौ होननानै जों मोनसे डिमान्ड लाखिदों। आरो बिनि अनगायैबो राभा हासं अट'नमास काउन्सिलाव मोननै जिल्ला दङ, साउथ कामरुप आरो गवालपारा। बै टटेल 312 बै गामिखौ बिकेडाब्लिउसिआव थिसननांगौ होननानै जोङो मोनसे डिमान्ड खालामदों। बिनि अनगायै मरिगाव, नगाव, हजाय बे मोनथाम जिल्लायाव दाबो माखासे बर' गामिया बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलाव हाबाखै, बैफोर गामिखौ थाब हाबनांगौ होननानै जों मोनसे डिमान्ड लाखिदों। बिनि अनगायै 6.3 बिटिआर सुक्तिनि मोनसे बिराद गोनां दफा, जायनि गेजेरजों बिटिआर ओनसोलाव जायफोर बिमा राव बिजोंनि फरायसालिफोर दङ, बे बिमा राव बिजोंनि फरायसालिफोरखौ उइदाउट एनि कन्डिसन प्रभिन्सियेलाइज खालामनांगौ होननानै बे रोखा लिरनाय दङ। नाथाय बियो दिनैसिमबो जाफुङाखै। बेखौ जों जाफुंनो होनो थाखाय दिनै रेलिनि गेजेरजों जों आसाम सरकारखौ जों नारसिननो नागिरदों। आरो बेनि अनगायै बिकेडाब्लिउएससिआव अनलि बड' मिडियामल' स्कुल जायफ्रा भेन्सार दङ, बेफोर स्कुलखौ प्रभिन्सियेलाइज जानांगौ होननानै 6.2 लिरनाय दङ। बेखौबो थाबैनो मावफुंनांगौ होननानै जों मोनसे डिमान्ड लाखिदों। आरो बेनि अनगायैबो बिटिआरनि सुक्तिनि एनेक्सार 1आव बेयाव रोखा रोखा लिरनाय दङ, माखासे जोंनि जायफोर सेन्टारनिफ्राय भारत सरकारनिफ्राय आसाम सरकारनिफ्राय इडुकेसनेल इनस्टिटिउसन जों मोनबोदोंमोन, इनफ्रास्ट्राकचार डेभेलपमेन्टफोर जों मोनबोदोंमोन, नाथाय दिनैसिमबो बेफोरो जाफुङाखै। ओंखायनो आसाम सरकार आरो भारत सरकारा 1500 क्र'र जोंनो फैसा होदों, बे फैसाखौबो दाबो बिथांमोना होआखै। ओंखायनो बे 15 क्र'र फैसाखौ जों हरनानै जायफोर जोंनि बर'मायाव बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मुङाव सेन्ट्रेल इउनिभारसिटि जानांगौमोन, जोंनि उदालगुरियाव नेशनेल इनस्टिटिउट अफ टेक्न'लजि जानांगौमोन, जोंनि उदालगुरिनि भैरबकुन्द'आव इन्दिरा गान्धी रिजनेल ट्राइबेल इउनिभारसिटि जानांगौमोन, बेबायदिनो माखासे इडुकेसनेल इनस्टिटिउसनफोर दङमोन,। बेफोरखौ मावफुंनाय जायाखै। ओंखायनो 15 क्रर फैसाखौ थाबैनो जोंनो हरनानै बेफोर इडुकेसनेल इनस्टिटिउट आरो जायफोर इनफ्रास्ट्राकचार डेभेलपमेन्ट, बेफोरखौ मावफुंनां नांगौ होननानै जोङो डिमान्ड लाखिदों। आरो बेनि अनगायै मोनसे मेजर डिमान्डआनो जाहैबाय जे 2020 मायथाइयाव जायफोर जोंनि एनडिएफबि केडारफोर दङमोन, बिथांमोना हाथियार गथायबाय। दा बिथांमोना सरासनस्रा सुबुं जाबाय। नाथाय दुखुनि बाथ्रा, माखासे बारग' एनडिएफबि केडारफोरनि केसफ्रा दाबो आसामनि गुबुन गुबुन पुलिस थानाफोराव रेजिस्टार जानानै दङ। बेफोर केसफ्रा दाबो उइद्र' जायाखै। उइद्र' खालामनांगौ होननानै जों डिमान्ड लाखिदों। आरो बेनि अनगायैबो दासिमबो बारग' एनडिएफबिफ्रा आसामनि गुबुन गुबुन जेलफोराव जेल जोबजानानै दङ। बिथांमोनखौबो जेलनिफ्राय थाबैनो बरननांगौ होननानै जों मोनसे डिमान्ड लाखिदों। दा बेफोर गासैबो डिमान्डखौ लानानै जों दिनै फिन आसाम सरकार आरो भारत सरकारजों खावलायदों, बिटिआर सुक्तिनि जि थालांनाय आद्राफोर दफा, बे दफाफोरखौ थाबैनो मावफुंनानै बिटिआरखौ मोनसे आइन माने फुल फ्लेजेड मोनसे बिटिआर खालामनांगौ होननानै जोङो दिनै बनजार लानाय हाबाफारिनि गेजेरजों जोंनो आसामनि गिबि मन्थ्रि आरो भारतनि न'खर बिफाननि मन्थ्रि बिथांमोननो जोङो गोसोखांलाइ जों गथायनाय जादों। आरो जुदि माने जायनि नोंथांमोननि जे आखायाव दाबि, बे बनजार दाबिखौ गैया, जुदि बिथांमोना बिथांमोना मबाइलनि टर्च लाइटखौ फोजोंना लानांगौ। जोङो मोननै सिरियाव दुलाराय बर' फरायसा आफादा जों स्पस्त नोंथांमोना मोननै गोबां नाजानायनि उनाव दिनै जोङो बर' हारिनिफ्राय मबाइलनि इनाय हाथियार लानानै जे सोमावसारनाय, बेखौ जों गैया खालामनो हादों आरो जोंनि गेजेराव मोनसे सान्थि फैबाय। आरो सान्थि फैनाय लोगो लोगो डेभेलपमेन्टआ अट'मेटिकेलि जायो। जों नुदों, जोंनि गेजेराव सान्थि फैनाय लोगो लोगो मेट्रिकआव चिरां जिल्लाया खननै टप 10 जोङो पजिसन मोननो हादों। आरो बेनि अनगायैबो हायार सेकेण्डारियाव जोंनि बाक्सा जिल्लाया टप पजिसन मोननो हादों। माने बेनि गेजेरजों फोरमायनो हायो जे सान्थि फैनाय लोगो लोगो जोंनि गेजेराव सोलोंथाइनि जि हार, फरायनायनि जि मोनसे हार, बे बांबोनो हमदों। आरो जों मिथिगौ, जेब्ला सोलोंथाइनि हारा बाङो, मोनसे जायगायाव अट'मेटिक डेभेलप जायो। ओंखायनो बेखिनि जिखिनि जों डिमान्ड लाखिदों, बे दफाफोरा जायफोर मावफुं जायाखै, बेफोर मावफुं जायोब्ला जों सानो आसामनि गिबि मन्थ्रिया जि मोनसे बाथ्रा बुंबाय थायो, बिथाङा आसामखौ मोनसे माने आबुं मोनसे स्टेट दानायनि बाथ्रा बुङो। नाथाय जों बुंगोन, जोंनि जि मोनबा जिल्लाया बिटिआर ओनसोलाव जुदि दावगायाब्ला आसामा माब्लाबा आबुं महर मोननाय नङा। ओंखायनो जिखिनि दफाफोर दङ मावफुं जायाखै, बेखौ मावफुंनानै बिथांमोनखौ जों खावलायदों। आरो मावफुं जायाब्ला दुलाराय बर' फरायसा आफादा स्पस्त, जेब्लासिम जोंनि डिमान्डफ्रा मावफुंजाया, बै समसिम दुलाराय बर' फरायसा आफादा जोङो गनतान्त्रिकभाবে जों आन्दलन खालामगोन, जेब्लासिम जोंनि दाबिफोरा मावफुंजाया, बे स्पस्त।